माहारिनि गेजेराव अनलायनानै थानो हायो बेखौ जोंखौ फोरोंलांदों आरो फोरोंलांबाय थादों थिग बेबादिनो दैया जोंखौ माने दैनि हुदाया जोंखौ फोरोंलांदों मा दैया जोंनि देहायाव थै महरै गुंग्राय महरै हासुदै महरै खि महरै माने खान्थै महरै जोंनि गोरबोआव मानसि देहायाव ज' जानानै दङ आरो खरसे दैखरनि दैखौ खावोब्लाबो बाल्थिंजों खावोब्लाबो बे एसे गोथौ जानाय रखम जागोन दसे उनाव उसिखावनानै साफा स्लिम जाफिनगोन आरो बिनिफ्राय बेसेबांबा सहायनाय गोथार गोसोजों गावनि लामाजों गावनि मिजिंथिं बोहैलांबाय थागोन रावबो हमथानो हाया थिग दै बादि जों बयबो रुजु-रुमु अनलायनानै गावनि गुबै थांखिसिम बोहैलांनो नाजालांनो खामानि मावनो जोंखौ फोरोंलांदों थिग एबा मिथिहोनायानो जाबाय सानथौमिन दानिया जों नुबायदि धोरोम आरो सानथौमिन मोननैबो गावजों गाव एंगारहायै सोमोन्दो गैयाब्लाबो जोबोर गोथौ सोमोन्दो दं मानोना सानथौमिन नङाब्ला धोरोमनि गोथौ गुमुरखौ गोरोमनानै मोननाया गोरलै नङा बेल' नङा गासैबो आयदायावनो सानथौमिननि गोहोमथिया गोबां एबा बाङायोब्लाबो सरजाबफानानै थायो बेखायनो सानथौमिनखौ बिमा बिगियान मादार साइन्स होननानैबो बुंनाय जादों बेखेवनाय जिउमा एबा सि आरो सिजौमा एबा सिजौ बे मोनथाम बेसेन गोनां मोनदांथि गोहोनि फुंखाखौ लानानै जोंनि सोलेरा दाजानाय आरो दैदेनजानाय बेखायनो गावनि जिउनि आलो गोजोननि थाखाय जों बैफोर गोहोनि फुंखाफोरखौ अनसायनो बाहायनो आरो सिबिनो रोंनांगोन गावखौ अननो रोंनांगोन आरो गुबुनखौबो अननो रोंनांगोन गेदेरखौ मानिनो गुरुखौ मान होनो इसोरखौ फुजिनो सिबिनो दहाय लानो रोंनांगोन बेयावनो फैबाय समाजनि बाथ्रा हारि माहारिनि बाथ्रा आरो फैबाय आब्रुथि आरो आसार बिसारनि खान्थि मोनफ्रोमबो समाज मोनफ्रोमबो हारि माहारिनि थांखि नोजोर आरो बिसोरनि दानानै लानाय नेमखान्थिफोरा जुदा जुदा मानोना बे बुहुम बिखाया बिफां लाइफां मानसि दुमसि दाउमा दाउसा गोजौ गाहाय हाजो हाला दैमा दैसा लैथो लैथोमा बिलो बिलोमा फैलाव बालाहामा आरो नुसनाय नुसनै फिसा गेदेर गोबां गोमोथाव सोमोनांथाव मिथिंगानि मुहिगोनां जिब जिबिफोरनि गंसे न'खर बेनि थाखायनो दुलाराय बुहुमाव गुबुन गुबुन समाव आरो गुबुन गुबुन जायगायाव जोनोम मोनजेननाय मानसिफोरनि दाथायारि आखुथायफोरखौ नायनानै मोनब्रै बाहागोआव राननाय जादों बेफोर फोलेरफोरा जाबाय ककेशिय' फोलेर निग्र' फोलेर द्राबिड़ फोलेर आरो मंगलीय फोलेर